बेसेबां गिदिर लस देखायदों 3781 सानसेयावनो बेबायदि लस पर्टफलिअ दासो सुरु जादों लसनि पर्टफलिअ दासो सुरु जादों बे लसखौ सहायनो हानाय गुनखौ टेस्ट खालामदों दा मिउचुवेल फान्डआव इनभेस्ट खालामग्रा जेसेबां इनभेस्ट खालामग्रा मानसि गासिबो इनभेस्टारफोरखौ मा खालामदों ट्राय माने टेस्ट खालामगासिनो दङ बेवहाय इनभेस्टखौ साबेसे मानसिफ्रा खालामनानै साबेसे मानसिफ्रा जोरनानै थानो हागोन बेखौ सेकेन्ड टेस्ट जालायबाय गिदिरसिन टेस्ट बे डाइरेक्ट डाउनफल गोग्लैबोबाय थादों गासिबो कम्पानिफ्रानो लस अबस्था फारसे लस फारसे फैगासिनो दङ जेसेबां प्रफिट नुदोंमोन बे प्रफिटआ जोबजोबनानै दिनै लस पर्टफलिअ आखाइनिफ्राय थांबाय दिनै 2336 माने इनभेस्टेड एमाउन्टनिफ्राय माइनास जाबाय बेखौ नोंथांमोननो शेयार खालामनाय जाबाय बे पर्टफलिअनि गेजेरजों बुजिनानै लादो जोङो इनभेस्ट खालामलाङोब्ला बेवहाय शेयार मार्केटनि थ्रुयै जुदि कम्पानिफोरनि थ्रुयै जुदि जोङो इनकाम खालामनो सानदोंब्ला बेबायदि फेस नुनो मोननाय जायो सम सम बेबायदि क्रिटिकेल माने गोब्राब समखौबो जोङो सहायनो हानाय जालांनांगोन साधारन इनभेस्ट खालामनाय प्रसेस नङा बियो नोङो मेगन मेसेबनानै LIC बा पस्ट अफिस बेबायदि फान्डफ्राव नोङो इनभेस्ट खालामनाय प्रसेस नङा बियो बे जाबाय मिउचुवेल फान्डआव जाबाय कम्पानिफोर लोगो नांनानै बै कम्पानियावहाय इनभेस्ट खालामनाय जायो मोनफ्रोमबो कम्पानियाव रांफोरखौ एसे एसे राननानै दोननाय जायो बेखायनो कम्पानिफोरनि दावख्लायनाय बेबायदियाव जोङो लस लाबखौ नुनो मोननाय जायो कम्पानिया जेब्ला समावहाय गोजौ फारसे डेभेलप जालांबाय थागोन अब्लासो जोंनि इनभेस्ट खालामनाय राङाबो बिसोरजों लोगोसे दावखोलांबाय थागोन बिदिसो प्रफिट नुलांबाय थायो अब्ला टेस्ट खालामजादोंब्ला दा बे टेस्टआव पास जानो हागोन ना हाया नुसिगोन एबार नाथाय गोबाङानो मा सानदों मा सानाखै दा इनभेस्ट खालामनायनिसो टाइम होननानै गोबाङानो बुंगासिनो दङ दासो इनभेस्ट खालामनायनि सम जाबावदों जाय इनभेस्ट खालामनो गोसो नैबे टाइमावहाय इनभेस्ट खालामनो सुरु खालामनो हायो गोबाङानो दा मिउचुवेल फान्डनि प्रसेसफोरखौ नायै मा खालामदों बे लस अबस्थायावबो रांखौ दोनथुमगासिनोसो दङ लामसाम एमाउन्ट बुरजा रां खायसे माने लगायसिननासो होदों उसाबसो जासिनदों खायसे गोबां मानसिफ्रा मिउचुवेल फान्डआव बारसोमबाय इनभेस्ट खालामनो थाखाय दा नुनो मोनगोन साबैसे बेवहाय जोरनानै थानो हाया आंखौबो आं नुनो मोनगोन आंनि गोसोआ बेसेबांसिम कन्ट्रल दंना गैया बेखौ नुनो मोनगोन सानफ्रामबो शेयार खालामनाय पर्टफलिअखौ देखायनो हायो ना हाया नुलांबाय थागोन आङो आंनि इनभेस्टेड एमाउन्टनिफ्राय बेसेबां रिस्क लानो हायो बेखौ आङो नायथ'बाय थानांगोन बेसेबां पार्सेन्ट डाउन जायो आंनि इनभेस्टेड एमाउन्टआ साननैसो प्रफिट देखायदोंमोन प्रफिटआवहाय इन्टारेस्ट जादोंमोन दा लसआवहाय सेन्टिमेन्टआ माबायदि जायो फिलिंसआ माबायदि फैयो बेखौ नुनो मोनसिगोन बे मास मोनसेयाव माबायदि मुभमेन्ट जायो लस देखायबाय थायोना ना प्रफिट देखायो बेखौ आङो बे पर्टफलिअआव आं नुलांबाय थागोन दा SIPफ्रा जेबो जाथ'वाखै इसेबां दा लामसाम एमाउन्ट आङो मोनथाम लामसाम एमाउन्ट खालामनायावहाय बेफोर मोनथाम लामसाम एमाउन्ट आरो मोननै दाख्लैसो 10,000 लामसाम एमाउन्ट दाजाबनायनि थाखाय लसखौ बांसिन नुनो मोननाय जादों मोननैया जाबाय SBI स्मल केप 250 इन्डेक्स फान्ड मतिलाल अस्वाल माइक्र' केप निफ्टि माइक्र' केप 250 इन्डेक्स फान्ड बे मोननैयावबो 10-10-20 बे मोननै दाजाबनायखाय लसखौ बांसिन नुनो मोननाय जादों मोननैयावनो 305 लस देखायखाबाय बेखायनो जेसेबां इनभेस्टेडआ जेसेबांनो बारायलांबाय थागोन एसेबांनो लसखौबो बुरजा नुनो मोननाय जायो डे रिटार्न्सफोरखौ माने डे लसखौ सानसेनि लसखौ बुरजा नुनो मोननाय जायो इनभेस्टेड एमाउन्टआ जेसेबांनो बुरजा जागोन एसेबांनो लसखौबो बुरजा नुगोन नाथाय प्रफिट जानाय समाव प्रफिटखौबो बुरजा नुगोन दा बेवहाय बुजिनानै लालांनो थाखाय नलेजखौ लालांनो थाखाय फिसानिफ्रायसो ओंखायनो इनभेस्ट खालामनांगौ 1000निफ्राय लानानै 500निफ्राय सुरु खालामनो हायो 1000 2000 3000 बेबायदिनो जोङो फिसानिफ्राय बोसोरसेनि उनावसो आपग्रेड खालामलांबाय थायोब्लासो जोङो मिउचुवेल फान्डनि प्रसेसफोरखौ इनभेस्ट खालामनायनि प्रफिट लस रिटार्नफोरखौ जोङो आरो साबसिन केलकुलेट खालामनो मोजांसिन जालाङो बेखायनो आपग्रेड खालामलांनो हानायासो मोजां डाइरेक्टलि लामसाम एमाउन्ट दोननाया एसे बुहुद रिक्स लानो हायोब्लासो गारना दोननाया मोजां रांफोरखौ बेवहाय जोङो रिक्स लानो हायाब्ला लस नुनानै गाबोन समफोरनो ओंखारफिननो गोनां जागोन ओंखायनो लामसाम एमाउन्टखौ डाइरेक्टलि रां दं होननानै जोङो बेवहाय इनभेस्ट खालामनानै
दा माने लाग्रोनाया जोङो बेवहाय बेबायदि सम फैयोब्ला मार्केटआ क्रास जानाय सम फैयोब्ला जोङो फिलिंसआव माने उल्थां फाल्थां सोंथि सोमजिगोन लाब दंमारोना लस दंमारो बेखौ जोङो सहायनो हानाय नङा। अके, बेबायदि लस देखायदों पर्टफलिय'आवहाय। दा मोनसे मिउचुवेल फान्ड नायनि आङो, मोनसे मिउचुवेल फान्ड कानाडा आरो बगस स्मल केप फान्डखौनो जेन'बा नायनि मानि थाखाय डाउनफल जादों, मानि थाखाय लस देखायदों। बेवहाय नुनो मोन्दों मास मोनसेयावनो 7.13% लस देखायबाय, 7.13% मास मोनसेयावनो। बेनिफ्राय आङो गिदिर ग्राफखौ नायनि, अलावहाय थांनाय 2019निफ्राय स्टार्टिं दङ ग्राफआ। बेनिफ्राय नायोब्ला फैयै फैयै नायबाय 20 मोनसे बेबायदि दिनैनि दा सोलिबाय थानाय मासनि बायदि फेस माने लस अबस्था बेबायदि जादोंमोन। थांनाय 2020आव मा जादोंमोन? कर'ना। मोनसे कर'नानि टाइमावहाय 2020आव 24 मार्चनि टाइमाव मा जादों? मार्केटआ गोबां डाउनफल जादोंमोन। जाय नैबे टाइमावहाय इनभेस्ट खालामदोंमोन बे समावहाय बिसोरनि राङाबो प्रफिट एसे देखायनानै गोबां लस माने गावनि इनभेस्टेड एमाउन्टनिफ्रायसो लस जादों जानो हागौ। बे समावहाय जाय इनभेस्ट खालामजेननाय मानसि बिसोरो खायसे सहायनो हायिफ्रा बेवहाय रिडिम खालामनानै लानो गोनां जादों रांफोरखौ, बे अबस्थायाव दिहुनना लानो गोनां जादों। नाथाय जाय दिहुनाखै, इनभेस्ट खालामनाय प्रसेसखौ लाबोबाय थादों दिनैसिमहालागै, बिसोरो दिनैसिम बेसेबां रां बानायदों जानो हागौ। दङ दासिमबो इनभेस्ट खालामबोबाय थानाय माखासे इनभेस्ट खालामग्राफोरनि पर्टफलिय'खौ नायोब्ला, बिथांमोननि बुंनायखौ नायोब्ला जोङो बेवहाय जेबो गिनो गोनां गैया होननानै सानना लाजायो। दा मोनफ्रोमबो बोसोरावनो मोनफ्रोमबो मासावनो एसे गिदिर बेबायदिनो लस देखायफिनबाय थाखायो। नैबेयावथ' लाब लसजोंनो दिना माने बोसोरा थांजोबदों। 2020, 21, 22, 22आवबो मोनसे बेबायदि मा देखायदों? ग्राफआ बेबायदि सिनारि देखायदों लस अबस्था फैनानै। मोनफ्रोमबो समावनो लसखौ माबायदि देखायदों 2023आवबो 29 मार्च मासावहाय बेबायदि खेबनै देखायखांबाय। एबारनियाव मायाव देखायखो? नभेम्बर मासावनो हाइस्ट बेबायदि सिनारि ग्राफखौ देखायदों, लस देखायदों। बे ग्राफखौ नायै जोङो राइट टाइमाव इनभेस्ट खालामनाय जादोंना जायाखै जोङो माने रिसार्च खालामनानै नायनांगोन, माखासे नलेज लानांगोन। दा SIP खालामनाया बेबायदि टाइम नायलायनाङा। जायखिजाया टाइमावनो इनकाम सर्स हिसाबै 500 हायो, 1000 हायो नोङो इनभेस्ट खालामनो सुरु खालामनो हायो। नाथाय लामसामनि खोथायावसो, लामसामखौ माने गोरोन्थि टाइमाव इनभेस्ट खालामफ्लाङोब्ला गोबां बांसिन लस नुनो मोनो। आं बुंनाय जायो, दा आंनियानो गोरोन्थि अबस्थायाव दाख्लै एसे धैर्य हमालासिनो साननैसो कारेक्सनखौ नायग्रोआलासिनो इनभेस्ट खालामनाय जादों। 20,000खौ लस आङो गोजौ फारसे थांसिगोन सानना लानानै इनभेस्ट खालामग्रोनाय जाबाय। थेवबो जेबो नङा, बेखायनो आं खेबसेयैनो इनभेस्ट खालामनाय जायाखै। खेबसेनो इनभेस्ट खालामनायबा बांसिन लस देखायसिगौमोन दिनै। बेखायनो आङो एसे डाउन फैफिनबावगोन नामा बेखौ साननानै नेगासिनो दङ। दा नायबावनांगोन साननैसो, बेनि उनावसो गासैबो फैसाखौ माने एसे दाजाबदेरलांबाय थानांगोन, माने सोदेरलांबाय थानांगोन। बिनिफ्राय इनभेस्टेड एमाउन्टआ जेसेबां बुरजा जादों एसेबांसो लसखौ देखायनाय जादों। नाथाय फिसा एमाउन्टनि SIP खालामबोबाय थानाय पर्टफलिय'आवहाय एसेबां लस देखायाखै, एसेसो लस देखायबाय थादों। जुदि 500निफ्राय इनभेस्ट खालामनाय SIP मान्थलि SIPखौ नायोब्ला एसेबां लस देखायाखै बेबायदि। अके, बेबायदि जोङो ग्राफखौ नायनो रोंनांगोन, पर्टफलिय' एनालाइसिस खालामनो रोंनांगोन, आरो माखासे इनभेस्ट खालामनायनि प्रसेसफोरखौ बुजिनानै इनभेस्ट खालामनो रोंनांगोन। बेवहाय पर्टफलिय'आ माबायदि देखायदों बे जाबाय इनभेस्ट खालामजेननायनि सम, बोसोरसेनि पर्टफलिय'खौ नायबाय आङो। प्रफिट देखायो, लस देखायो। दा गोबां खेबसेनो दावख्लायदों, 2000 माइनास जाबाय। इनभेस्टेड एमाउन्टआ इनभेस्टेड एमाउन्टआ दावखोगासिनो दङ। इनभेस्टेड एमाउन्टनि सायावसो जोङो लसखौ बुरजा देखायनाय नुनो मोननाय जायो। बेवहाय जोङो फिसा इनभेस्टेडबा फिसा लस देखायगोन, ओमफ्राय इनभेस्टेड एमाउन्टआ जेसेबां गिदिर एसेबांनो लस, आरो प्रफिटआबो एसेबांनो प्रफिट, माने बुरजा प्रफिट देखायनो मोनगोन। नेनानै आङो बेसेबां गोबावसिम लसखौ नुबाय थायो नायलांबाय थानोसै। दा समा जाबाय कन्ट्रल खालामनायनि सम। कन्ट्रल खालामनो हानाय बोलो दंना गैया नायनोसै। बिदिब्ला भिडिअखौ जोबजासे जुदि नायबायब्ला लाइक खालामदो, साबस्क्राइब, आरो गोसो मथै नोंथांमोननि गोसो मथै साबस्क्राइब खालामा बेवहाय आङो पर्टफलिय' शेयार खालामनायाव एसे एनै
नलेजनि थाखायसो आंनि लार्निं प्रसेसखौसो आं देखायनाय जादों। जों रावबो गोरों जानानै फैखाया बेवहाय, बयबो थैजासिम लार्निंखौनो सोलोंबाय थानो गोनां जायो। माने सोलोंनाया जोबनो गैया, अनेक रोखोमनि दङ सोलोंनाया। अके, थेंक इउ।